हामबाय मायाफोर दिनै media गिदिं तंनाय दङ जों दिनै बुसकांनि दिनै जे दिल्ली मुभमेन्ट नाथाय जों खायसा गुरुत्वपूर्ण आलोचना खायसा जों कक जाबलायमा पान्डा बिसिंथि कक जाबलायखा आवन बिसिंथि खायसा पान्डा न चालना गाकै जतन साइमानो खायसा प्रिपेरेटरी कमिटि खानांगौ थायैनो जों दिल्ली मुभमेन्ट नाथाय जों दिनै प्रिपेरेटरी कमिटि खाका ताई आपनि साथे साथे गोबां चिकन थांफाय जरावो जों जालांगौ जों लोगो साइमानो एक्सपिरियेंस दङ हाइन बागै जों गोबां चिकन दिनै साब कमिटिखौ खाजाखा इनके आं ताबो साकलायनो थां दङ दिनै जे दिल्ली मुभमेन्टनि जे प्रिपेरेटरी कमिटियाव सावना ताम तंखा बिसकै दिनै जे दिल्ली मुभमेन्टआव दिनै कन्भेनार दंखा दिनै अनरेबल एमडीसी दिनै जतनसे सिनियर लीडर और दङ दिनै पार्टीनि वाइस प्रेसिडेंट परमगुरां सिनि सार अनंत देबबर्मा ताई को कन्भेनार चंखा दिनै उमाशंकर देबबर्मा दिनै अनरेबल एमडीसी ताई को कन्भेनार दङ दिनै अनरेबल एमडीसी ताई खरसा गणेश देबबर्मा ताई को कन्भेनार दङ दिनै एमडीसी अनरेबल एमडीसी देवजित त्रिपुरा ताई को कन्भेनार आं साकबायथां सदागत कलेज ताई मेम्बर जोंनारखा जितेन देबबर्मा मेम्बर जोंनारखा प्रस्मित देबबर्मा YTF ने वर्किंग प्रेसिडेंट सेंट्रल कमिटी ताई वाइस प्रेसिडेंट जितेन के वाइस प्रेसिडेंट ताई मेम्बर दङ दिनै DWF नि जनरल सेक्रेटारि बरमगुरां जों सपना देबबर्मा ताई मेम्बर दङ दिनै त्रिपुरा मथानि सेंट्रल कमिटी सदस्य दिनै आति जमातिया इनके मेम्बर दङ दिनै त्रिपुरा मथानि YTF नि दिनै वर्किंग प्रेसिडेंट बरमगुरां हलिउड चाकमा ताई बरमगुरां YTF नि वाइस प्रेसिडेंट सुखबासी जमातिया ताई दिनै त्रिपुरा मथानि दिनै पेरेंट्स बॉडी नि सेंट्रल कमिटी नि AGS बरमगुरां दिनै खातुम देबबर्मा ताई दिनै YTF नि जनरल सेक्रेटारि बरमगुरां लिमन देबबर्मा बरमगुरां जों खायसा प्रिपेरेटरी कमिटी हिसाबै जों दिनै चंलायखा ताई दिनै जों प्रिपेरेटरी कमिटी नि बुंबायनो साकलाय दाबो साब कमिटियाव जों गोबां साब कमिटी खाका साब कमिटी नि आं बुंमुं साना थांलिया जत कमिटियाव साब सामनारिखा फैयाबा ताई दिनै जों प्रिपेरेटरी कमिटी नि बुंबायनो साकलाय दाबो साब कमिटियाव जों गोबां साब कमिटी खाका साब कमिटी नि आं बुंमुं साना थांलिया जत कमिटियाव साब सामनारिखा फैयाबा जों ताम साब कमिटी खाका आबो जों साना थां दङ फुडिं नि बागै जों खायसे साब कमिटी खाका इनके फुडिं नि यागलो दिनै ट्रेन ताई दिल्ली बेस दिनै फुड कमिटी जों साब कमिटी खायरिका इनके लजिंग नि बागै बाहायनो जों खायसे साब कमिटी खायरिका दिल्लीयाव थाङै बाहायके दिनै बर' खाना दंनाय बाहायके आजागा एकोमोडेट खुंनाय ताई साब कमिटी खाजाका मेडिकल टीम नते मेडिकल टीम निबो जों खायसे साब कमिटी खाका यागलो जों ट्रांसपोर्ट नि बागै बाहायनो जों साब कमिटी खाका ताई आपन यागलो ताई जकुनो ताई कैसा दिनै ताई कैसा साब कमिटी खाजाका जों कल्चरल दिनै टीम न जों बाहायके लाङै बाहायके दैदुलै नायथामन जख्लाय जों दिल्लीयाव डेमनस्ट्रेशन खालामनाय बाहायके जों हातानि बरनो दिनै त्रिपुरानि कल्चरल जों एट्रेक्ट खालामनाय आबनो दियै जों कैसा कल्चरल नि बाहायनो कैसा साब कमिटी खायरिका इनके पाइथागो जों कैसा आईटी नि बागै बाहायनो दिनै मीडिया टीम गावनि बागै बाहायनो कैसा साब कमिटी खायरिका दिनै जे एन्टायर जे दिनै जे स्टोरी त्रिपुरानि सिमि दिनै जार्नी दिल्ली जरा हाय दिल्ली सिम तैसे त्रिपुरा जरा जे किफिलि खायमाने औ स्टोरी न बरक रेकर्ड नाना बागै दिनै आईडी सेल बाहायनो कैसा टीम खायरिका इनके दिनैनि प्रेस मिटनि बिसिंथै आं पावनार सिनाय जतन हामबाय जों दिनै आरो यत त्रिपुरा मथानि लुआजिमाबाय कैसा कुथुमु पान्डा उठा कुथुमु पान्डावो YTF नि प्रेसिडेंट Musang Rumiel Deborma
वर्किं प्रेसिडेंट सदागर मोजां सदागर खौलाय गौरवनि इनिशिएटिव बाय गौरवनि लुआजिमा बाय गाहाम खालायदिनि कायसा मीटिंग था जों जे क'क्रक साप्लाइखा त्रिपुरा सारकनि थिनां त्रिपुरा मथानि इमां अ दाबिनो तुयै ग्रेटर त्रिपुरा लेण्डनि दाबिनो तुयै दिल्ली लाम रैसोनाय दिल्लीयाव जों थांख्लायसिनाय अबनि बागै क'क साप्लाइखा बाहायख्लाय अबनो गमथेनगैमा बाहायख्लाय गाहाम खुलुमख्लाय सौफैनायनि अबनो जों गाहामख्लाय सालायखा ओमफ्राय अ तालनि बिसिंगनो अ अक्ट'बर तालनि बिसिंगनो इयो त्रिपुरा मथानि लुआजिमा बाय पहिला ग्रेटर त्रिपुरा लेण्डनि सानमुंनो तुयै इयो त्रिपुरा मथा ताय WTF Women Tripura Federation TWF Tripura Women Federation aboni loge Tripura Indigenous Progressive Regional Alliance baksa abono full form saimiya thanglai oro khursatai klayo जों गोबांमा दाइबो थुंग्रुं बदल रखबायबो फोरोंनाय दङ अ प्रग्रामनि बागै कतर कायसा प्रग्राम दङ 1500 सो बरक त्रिपुरानि थांनाय हमनि लगे आप AAP आप नि मुख्यमंत्री आम आदमी पार्टी नि मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल बो सिनी ओ जंतर मंतर थांगै दिल्ली वो जे कुथुम लायानो ओ कुथुम मुंगो फायै बो क'क साफायनाय अबनि लगे DPI डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया बरकबो सिनी मानथाइनो कन्स्टिट्यूशनो तंगमानी संविधान तंगमानी भारतनि संविधान भारतनि कन्स्टिट्यूशनो जे तंगमानी धारा 3-4 तो तंगमानी अ सानमुंनो बरगो फायै सापोर्ट थायफैनाय क'क साफायनाय अमसिनी दाबुक दिनैनि जे क'क सालायमु क'क सालायमुनि बिसिंथि खायो जों थांनानै बागै दिनै जत्न जाय खायो स्टेप बाय स्टेप याप्रि बाय याप्रि बाहायग्लाय जों याप्रि सानाय अबो दिनै डिटेल्स जों क'क सालायखा ओमफ्राय अबनि याकुल फायनाय 8 तारिख अक्ट'बर उसुक जरतुय जों दिल्ली फाइसिं याप्रि सानानै बागै सामुं तांलाय मानखा प्रोग्रेस ओंखा अबनो तुयै तेविसा रिव्यू मीटिंग पियोनाय फायनाय 8 तारिख अक्ट'बर या आसुक जरातुय दिनै जों क'क सालायखा अबनो जों दिनै मीडिया इसिं संनो आसुक जरातिनो क'क याफारनानै जोङो साख्लायनाय दङ आसुकनो हामबाय अके की बुरै रखते थाना जाना अर बुरै रक थांनाय बुरै रकनो जों तानियाखाय बाहायनायबा दिनै दफाव जत दफावनो बुरै रक 50% बुरै रकनो कारय सिनी दफानि हामक्राय जों मानसुगैमानिया आबनि बागै जों बुरै रकनो कारय दिल्लीयाव थांया अबनि बागै जों बुरै रकनो थांनाय